खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआर ओनसोलखौनो जौगानाय लाबोनो थाखाय बे समाव रायजो सरकार आरो बिटिआर सरकारा मोनसे थांखि लादोंमोन आरो बे थांखियानो जाहैबाय बिटिआरनि ओनसोलाव माखासे माने इन्डास्ट्रियेल गायसननायनि थांखि आरो बेखौ नोजोर होनानैनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा बासबारि ओनसोलाव थार्मेल पावार प्रोजेक्ट गायसननायनि थांखि लादोंमोन आरो नाथाय बेखौ आथिखालनि जा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो राजानि आरो माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि थुनज्लायनायाव बै पावार प्रोजेक्टखौ थार्मेल पावार प्रोजेक्टखौ गायसननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानायखौ लानानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन दि बिटिआर ओनसोलाव जुदि बेखौ लाखिनो गोसो गैयाब्ला अब्लानिया बेखौ धुबुरी नङाबा गुबुन आसामनि मोनसे गुबुन जायगायाव गायसन हैनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो बेखौ लानानै गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थार्मेल पावार प्रोजेक्टनि सायाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी बिथाङा आरो बे समाव रनजित बसुमतारी बिथाङा थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा अजद दैखांदोंदि हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलनि समाव रां लायै माखासे कम्पानिनो हा हगारना होदोंमोन नाथाय आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार थाइसेबो रां लायालासेनो ओनसोलनि बिटिआरनि जौगानायनि थाखाय माखासे इन्डास्ट्रि गायसननायनि थांखि लादों नाथाय बे थांखि लानायखौ रायजो राजा माखासे सानैसो रायजो राजाखौ थुनज्लायनानै माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि जेंना खालामदों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थारैनो बे समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि माखासे रायजो राजाखौ थुनज्लायनानै बेफोरबायदि दा जा थार्मेल पावार प्रोजेक्ट गायसननो गोनां दं बै गायसननो गोनांखौ जेंनायाव एबा माखासे रायजो राजाफोरनि गोसोआव अर सुना होमारदों नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि दानिया फैदो बिदिब्ला पर्बतजरा ओनसोलाव जा थार्मेल पावार प्रोजेक्टनि सायाव माखासे माने जेंना सोमजिदों एबा रायजो राजाफोरखौ लानानै एबा रायजो राजाफ्रा माखासे सोमावसारनायनिबो हाबाफारि लादों बेफोरखौ लानानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माबायदि फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लादोनि जोंनि जा थार्मेल पावार प्रोजेक्ट बेखौ दिनै दुलाराय बर'फ्रानो नांगौ गोनांथिखौ दिनै हमदांनो हादों मोनसे खोथाखौ जों नायनांगोन जे थांनाय 78 बोसोराव भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोर जानायनि उनावबो कुनु ट्राइबेल एरियायावहाय मोनसे इन्डास्ट्रि गायसननानै ट्राइबेलफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो कुनु मानसियानो नाजायाखैमोन नाथाय जोंनि सरकारा दिनै बेखौ नाजादों 17 बोसोरनि समाव हाग्रामानि दिनाव नैबे एनटिपिसिखौ बानायनाय जादों नाथाय बिथांमोना 8% करि फैसा लानानैसो बे खामानिखौ मावदोंमोन किन्तु जोङो दिनै कुनु पार्सेन्टनि खोथा गैया कुनु जोङो थाखा फैसानि सिन्था खालामालासिनो जोंनि दुखिया न'खरफोरा माबोरै रांखान्थि बिथिङाव जौगाखांनो हागोन जोंनि आनइमप्लयमेन्ट जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन बेफोरबायदि थांखिजोंसो जोङो हालाम जौगाहोनाय रांखान्थि जौगाहोनाय राजखान्थि आरो समाज बेबस्थाखौ जौगाहोनायनि थाखाय जोंनि सरकारा बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो दिनै बिपिएफखौ जोङो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव बिथांमोना गुबुन कम्पानिफोरनिफ्राय रां लानानै कम्पानिफोरखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बाहायनानै गावसोरनि व्यक्तिगत मुलाम्फानि थाखाय मावदोंमोन सानदोंमोन जानो हागौ जे बिपिएफआबो दे जोंनि नैबे इन्डास्ट्रि गायसननायाव जोंहा व्यक्तिगत सार्थ दं होननानै जायनि जाहोनाव दाखालि बावैसो बिथांमोननि माखासे लिडारफ्रा बे कम्पानिफोरजों लेनदेन खालामनानै दा कमप्रमाइसआव फैगासिनो दङ आरो बिथांमोनानो दिनै पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि मानसिफोरखौ रिभलुसन खालामनाङा स्ट्राइक खालामनांगौ होननानै इनस्टिगेट खालामनानै मानसिखौ नारसोमनानै पेट्रल लुनानै लानायसिम अबस्थायाव लांदों किन्तु बिथांमोनानो दिनै गामि थांनानै जेबो खालामनांला जायखिजाया मोजां लामायाव फैगासिनो दङ जों सावरायगासिनो दङ होननानै बिथांमोना रायजो राजानि खाथियाव थांदों आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट जाय हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन फरेस्ट रिजार्भखौ दानफ्लंनानै साहा बागान खालामदों किन्तु पर्बतजरा ओनसोल बायदियाव बिगासेबो
न'खरसेबो मानसिनो बिगासेबो हानि पाट्टा होनो हायाखै बे मानसिया जोंनि मानसिफोरखौ जोंनि सोदोमस्रि गोनां बा आब्रुथि गोनां जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै लोरबां खालामनो थाखाय जाबायदि इनभेस्टिगेसन खालामदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जेखियानो जाथों हाग्रामाया जियानो मावाथों जिखि इनभेस्टिगेसन खालामथों जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे परबत जरानि हानि जेंनाखौ जों फोजोबनो थांगासिनो दङ दाखालि जोङो 12,245 न'खरनि हानि पाट्टाखौ होदों फैगौ 29 तारिखआव बे बैति दाननि 29 तारिखआव जोङो 1500 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं।